गिबियावनो नोंथांमोननो गोजोननाय हरबाय आरो नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। मिजिंथियो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय दिनै गोनांथार रादाब लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां, लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। गिबि खौराङाव दङ BPFनि दैदेनगिरि आरो आगुनि MLA लोगोसे आसामनि मन्थ्रि जानाय रेहन दैमारिया गोदान फरायसा आफाद बनसुनि सायाव खौरांगिरिया सोंनायनि फिनाव खुगा बेखेवदों। बिथाङा बर' माहारियाव आरोबाव गोदान माहारि आफाद फरायसा आफाद दानायखौ गाव बेक्तियै हास्थाया होनना बुंदों। लोगोसे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ थोंजोङै राजखान्थि दोलोजों थाफानो नाङा, बायजोआव थाना बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो सरकारखौ नारसिननांगौ होनना सुबुरुन होयो। मख'नो गोनांदि बारग' केबिनेट मन्थ्रि रेहन दैमारिया गाव बड'फानि मुङाव लुफुंनाय बड'फा UN ब्रह्म पार्कखौ बेखेवना बे बाथ्राखौ बुंथिदों। बिटिआरआव दानिफ्रायनो राजखान्थिनि गोख्रों बार। BPF हान्जाखौ एंगारना सा 60 BPFनि भटारफोरा UPPL दोलोआव जयेन जादों। चिरां जिल्ला लाइमुथि प्राइमारनि सिङाव थानाय आरसाबारि गामियाव मैया UPPL राजखान्थि हान्जानि मोनसे जगदान हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव BPF राजखान्थि हान्जानि गासै सा 60 सुबुंफोरा UPPL राजखान्थि हान्जानि हाबा मावनायखौ मोजां मोननानै UPPL राजखान्थि हान्जायाव हाबफैयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बाहागो लायो आरो गोदानै हाबफैनाय गासै मावथिफोरखौ गांफा गांफा आर'नाइ गानहोनानै बरायनानै लायो। हादरनाङै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै कंग्रेस दोलोआ गोख्रों जावरिखांदों। हायद्राबाद पुलिसआ आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि हेंथायै कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि सायाव बायदि गनायजाथावै खोथा बुंनायनि थाखाय केस रेजिस्टार खालामदों होनना 14 फेब्रुवारि बुधबारखालि पुलिसआ फोरमायना होदों। तेलेंगाना प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि A. रेवनाथ रेड्डी बिथांमोननि अजद दैखांनायनि गेजेरजों जुबिली हिल्स पुलिस स्टेशनाव FIR रेजिस्टार खालामनाय जादों होनना फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआव BJPनि गोख्रों दोहौ। ट्रेक्टर आरो नांगोलजों दुफु दुफु मोनग्लिजासे हालौनाय अखानि दै आरो हासारजों बिटिआरआव फामे बिबारा लोब लोब समायनायै बारग्लांदों। क'क्राझाराव BJPनि जगदान हाबाफारि गासै 150निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलो BPF, UPPL आरो कंग्रेस बायदि दोलोनि भटारफ्रा BJPआव जयेन जादों। बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि एम उरुकुमार दे, MCLA राजिब ब्रह्म आरो गोबां BJP दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। फैगौ समाव बर'नि मोननै राजखान्थि दोलो BPF, UPPL दोलोआ BTC खुंथायनिफ्राय गोजान जागोन नामा? BJPआ बिटिआरखौ सासन खालामगोन नामा? दानिफ्रायनो BJPआ बिटिआरनि सायाव गोख्रों नोजोर। दा बे बर' रायजो राजाफोरनि गेदेर सोंलु जानानै फैदों। गोजोनथाव बाथ्रा दि लन्दननिफ्राय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि नेहाथारि गाय स्टेभेन ट्विग लोगोसे थरायना एमिली डेभिड मुंनि मावख'ग्राया आसामाव फैगौ 9 आरो 10 एप्रिल 2022 खालाराव जानो गोनां मुलुगनां एक्सप' मिटिंनि थाखाय थांखिनाय जायगाफोर नागिरनो फैदों। आसाम आयेन आफादनि जुथुमसालि, शंकरदेव कलाक्षेत्रनि जुथुमसालि आरो रेडिसन ब्लु हटेलनि जुथुमसालि आरो गुबुन गुबुन जायगाफोरखौ नायगिदिंदों। बेनि अनगायैबो जायफोर बेवहाय जथुमनि थाखाय गोनांथि दं बेफोरखौ नायफैनानै बिथोन होनायजों लोगोसे सुबुरुन होफैदों। बिथां स्टेभेन ट्विग आरो एमिलीजों लोगोसे लकसभानि मावख'ग्राफोराबो दङ। बिथांमोनखौ बिश्वजित दैमारिया दिनै अदालगुरियाव थानाय बेंबारनि सिडनी एन्डेल साहाबा गायसनलांनाय मिशनखौ नायदिंनो लांगोन होनना फोरमायदों। बिटिआरआव गोदानै जिल्ला दाजानाय तामुलपुराव पुलिस दिथागिरि एबा SP मावखुलिखौ मैया बेखेवबाय। गोदान SP मावख' बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसामनि मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म आरो DGP भास्कर ज्योति महन्त बिथांमोना बाहागो लायो। तामुलपुर जिल्लानि गोदान SP महरै IPS पंकज जाधवआ बिबान आजावो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिश्व महावीर सिलारायनि जोनोम सानखौ मैया दुलाराय आसामजों लोगोसे कच राजबंसि थानाय ओनसोलफ्राव फालियो। बिटिआरनि दाब दाब ओनसोलावबो बिश्व महावीर सिलारायनि जोनोम सान फालिदों। मैया बाक्सा जिल्लानि गरेस्वर हालामाव बिटिआरनि डेपुटि चिफ लोगोसे MLA गबिन्द बसुमतारी आरो MCLA पबित्र कुमार बर'आ सिलारायनि गोदानै बानायनाय मुसुखा बेखेवना सिलारायनि जोनोम सान खुंनायाव बाहागो लादों। दिनैनि रादाबा बेखिनियानोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों।